মামা একটা বুলেট দিবেন Ya. বুলেট লাগবে রে স্যার Hello everyone, good morning guys. दिनै नैबे आंनि बर' एप्लिकेसन इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोदानै बरायफिनबाय माने दिनैहाय बिटिआर उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ आरोना आम्बागाव ना मा बेयाव जों थांनो नागिरदों माने ओंखारबायनो बास नेगासिनो बासआ मोनफैयाखै आदसा नोंथांमोना फुंनि समनिफ्राय जों मोनहैजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना एकदम इन्टारेस्टिं भिडिअ खालामनांगोन दा नोंथांमोना दा नायलांबाय थाबानो जाबाय आरो बे आंनि बर' एप्लिकेसन इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामदो आरो लोगोसे भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार मोजां मोनोब्ला खालाम मोजां मोनाब्ला दा खालाम आरोना खालामा नोंसोरनि गोसो जेबो नङा दा एसेनोसै नायलांबाय थाबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय गाइस दायो जोङो दैमल सेन्टाराव दङ जोंनि सनितपुरावहाय दैमल सेन्टाराव दङ आरोना दैमल सेन्टारबो होनो थाइबा सेन्टारबो होनो बेयाव दङ जों नै गासिबो जों गामिनि जाहैबाय साब्रै आंजों साबा आरो फैगासिनो माखासे फैबाय थागोन नायलांबाय थादो लोगोफोर बासाव नुबाय हनै नाहर बास मोनफैबाय गाखोनोसै जोङो एबारो ट्राय दासो अट'मेटिक एसेबां नेनाङासै ना बासा गंनैखा खिन्थु बिराद बरिया आदसा गंनैखा बास उनावहाय गंसे सिगाङाव गंसे थांबाय Oh my god गाखोजेनसै गाखोनो मोनलायसिगोनलाय दिनैसो बास बेसेबा गोबावनि उनाव गारि गाखोगोनफ्रा आयौ नायदो गाखोनोसै एबार दहाय फार्स्ट फैनायाहाय ओरैजा थांग्रोबाय आरोना ओमफ्राय जों दा नैबे गंसे लास्ट फैनायाव गाखोनो नागिरबाय ओरैजाय उनाव थांजोबखालाय फार्स्टनिफ्रायनो सिगाङावसो थागोन गेटआव थाङो या गाखोजेनबाय माथो जालायखो स्टपसो जालायबाय माबा थांथ'नो मोनला जाहैखो लागाव लासिंसिं गाखोबा जोंहा एबार आरो गारियावहाय खारबानो जासिगौमोन जोंहा दिनै मोनथारनाय गाखोजोब्बाय नै उनथिंहाय एथ'बां मानसि गैया आरोना दैमल सेन्टाराव मोनफैलायबाय या मोनफैलायबाय गाइस नै दायो जों ओंखारनोसै
मोनफैबाय जायगायाव ओंखारनोसै Jangan kada. ओरैबायदि मानसि जाखादों आरो ना बाबरे आयु Bawa kada. Bawa kada. Kada kada mana? खानाया जाखाथारला सेस बाबा या ओंखारनोसै एबार ओंखारनोसै स्टाइलाव थाबायलांसैब्रा एबार बिचार होनलांसैलाय मोनफैबाय गाइस जों दा ओंखारनोसै आमबागाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव ओइ मा खालामदों खाथिलायो माथो लांदां मिथिंजाय Eh gosलाखौ हेबना दोनदो बेखौ नङाब्रा सिंनिखौसो ए जों सेंग्राफोरखौ लांथारसिगोनदां आरो माथो जोंखौलाय ओंखारनो होला नामाब्रा खारबायसो गारिया गरम जादों ओइ जौजों गैया बुदा औलै गाज्रि नुनांगौ होद फाग्ला बिदिजों जायो नामा खामानिफोरा लासै लासै थाबायबासो इन्टारेस्ट जायोलाय नंगौ नंनायालाय बेबो खोथाया आंनि नानियाव या मोनसेलायबा ओइ थामारसो लोगो मोनलायजोबलायबाय एबार थांबाय masih interest जायगाया दहायनो ओंखारबाय नोंदाया बेसे थांबाय बबे नोंदाया मालाय सिगां दंहैयो दहायनो ओंखारबोदों फासआव फरिबो लागा फरिबो थांदों खोरोलै होनबा मानसिफ्रा आं सिरिस लोगो लाहैगौमोनलै सिरिस थांगौमोन आं सिरिसआ मोनफैलायबाय जायगाया ओइ मोनफैलायबाय नोंसोर मानो फैदों बेयाव हा मानो फैदों मोनफैलायबाय Mày là cái nào phụ rẻ đất Bitura habis sebar bitura terus naga ayo hanealah Cium. sosina kan preda wow ini ada zaknya guys 이제 당신 이자 이제 당근 좀 마세요
ओरै बारदो साइडआव Sudah. इजा थांनो मोना नामा ए होमबालाय मानो मोनो होननाय आरोलाय बे फाग्ला आंखौ खि बुनाय नामा गोदाव सोराव थांलायजोब्बाय मानसिफोरा गाइस होलांगासिनो मालाय फारा फारि जाय फारा फारि थांलायबाय जोंहाबो थांसै আৰু সেই দৃষ্টিভংগীৰে আমি আগবাঢ়ি গৈ যোৱাকালি আমি অসম চৰকাৰে বিটিচিত ৰাস্তা ঘাট নিৰ্মাণৰ বাবে 500 কোটি টকাৰ অনুমোদন কৰিছোঁ সি আজি গুডউইল প্ৰজেক্ট বহুত গৌৰৱৰীয়া কমলেৰে আমি উদ্বোধন কৰিছোঁ বিটিচিৰ নিজা পুঁজিও 673 কোটি টকা আমি আগে পিছে দুটা ইনষ্টলমেণ্টত দিয়া হয় এইবাৰ একেলগে আমি এই পুঁজিও বিটিচিলৈকে আমি উমনি কৰি দিছোঁ তাৰ লগে লগে বিটিচিৰ বিত্তীয় অৱস্থা টনকিয়াল কৰাৰ লগে লগে আমি নিৰ্বাচনৰ সময়ত যি প্ৰতিশ্ৰুতি দিছিলোঁ কেইবাটাও যুগ ধৰি কাম কৰাৰ বাবে আমি আগবাঢ়িছোঁ ৰাজ্য চৰকাৰে ইতিমধ্যে সিদ্ধান্ত লৈছে যে বড়োলেণ্ড বিশ্ববিদ্যালয়ৰ এটা কেম্পাছ আমি ওদালগুৰিত স্থাপন কৰিম যাতে ওদালগুৰি ৰাইজেও এই বিশ্ববিদ্যালয়ৰ জৰিয়তে